बिसानि फ्राय आं गावनो आफादगिरि जानानै गिबियावनो आङो दिनै बड'लेण्ड आइडल सिंगिं कम्पिटिशननि बानजायगिरि बिबानगिरि बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरग्रोबाय। दा नैबे नैथि सिजोनआ आगस्ट दाननिफ्राय जुरिगोन। दा बे नैबे सिंगिं कम्पिटिशन जिथु जोंनि सारा आसाम नाङै जायफोर कम्पिटिटर्स बिथांमोना बाहागो लाफैयो देग्लायबो निश्चयকৈ बे बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। दा बेखायनो आङो बिसानिफ्राय बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय जानानै आरोबाव खनसेबाव बिथांमोनखौ आङो साबायखर बावहरनो लुबैयो। बिथांमोना मा साननाय लानानै मा सानस्रि लानानै जेनेबा फैबाय थानाय जेनेरेसनफोरखौहाय दावगाफुहोनो थाखाय बा दावगाहोनो थाखाय बिदिनो सिंगिंजों लोगोसेनो मोनफ्रोमबो बिथिङावहाय जाय कम्पिटिटर्स बिथांमोना जौगालांनो हायो बिथांमोननि थाखाय थांखि लानानै जेरैबायदि एरेन्ज खालामदों बे दुगाथावना। दा बेखायनो आं खावलायबाय जे जायफोर गोसो गुदुं जेनेरेसन कम्पिटिटर्स बिथांमोना बिथांमोननि बानजायनायनि गेजेरजों रुल्स एन्ड रेगुलेसन दङ। बे रुल्स आरो रेगुलेसननि गेजेरजों निश्चयকৈ बादायलायनो मोनगोन। दा बेखायनो डिटेल्सखौ निश्चय बिथांमोननि कन्टेक्टनि जुगिदियैनो गासैबो फारि फारि खोथा बाथ्राफोरखौहाय मिथिनो हागोन आरो बोरैहाय कम्पिटिसन खालामनांगौ बादायलायनो हागोन। दा आं गोलाव बुंनो लुबैयाखै। निश्चयকৈ जिहेतु जोंहा हारिमुआव मावनांगौ गोबां खामानि दङ। दा बेबादिनो सोरबाया कम्पिटिसननि गेजेरजों थांदों आरो सोरबाया बेबादिनो गाव रोंगौथि लानानै गावनो बानायनानै गावनो खालामनानै गावनो सोरजिनानै गोजौ थाखोआव मोनहैनो हादों। अब्लाबो जोङो दिनैसिम जेसेबां गोजौ थाखोआव मोनहैनांगौ बे मोनहैनाय हाबाफारिखौहाय जों मोनहैनो हायाखै। दिनै जोङो बलिउडआव थांनो हायाखै मोजां रोखोमै, हलिउडआव थांनो हायाखै मोजां रोखोमै आरो जेसेबांखिनि जोंनि टिभि मिडियाआवहाय बा टिभि चेनेलनि दारा बायदिसिना अडिसन बा बायदिसिना कम्पिटिसनफोरखौ खालामबाय थानाय जायो बेफोरावहायबो जोङो नांगौ बादि बादायलायनो हायाखै। दा बेखायनो नैफोरबायदि मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों जाय बादायगिरिफ्रा बादायनानै माखासे आइडिया लानानै जाहाथे फैबाय थानाय माखासे गुबुन गुबुन कम्पिटिसनफ्रावहायबो बाहागो लानो हायो। बेनि थाखाय आं सान्दों जे बेबो मोनसे बिजों जागोन बा मोनसे प्लेटफर्म जागोन होननानै आं सान्दों। बेनिखायनो आङो दिनै खावलायनो लुबैयो जायफोर गोसो गुदुं कम्पिटिटर्स बादायारि बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै नैबे बादायलायनाय हाबाफारियावहाय बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायहरबाय। आरो बादायलायनायल' नङा, बादायनो फैयोब्लानो जाहाथे हारिमुखौबो सिबिनो हायो आरो लोगोसे जायफोर बानजायगिरि बिथांमोनखौ जों मदद होनो हायो आरो सारा मुलुगनाङैनो जोंनि बर' हारिनि हारिमुखौ फेरलेबसेब्लाबो जौगानाय हाबाफारियावहाय मदद होनाय जागोन बेखौ आं मिजिंथियो। आरो आं गोजाव बुंनो लुबैयाखै जे बिथांमोननि जा थांखि बे थांखिया जाहाथे जाफुङो आरो बिथांमोनखौ बयबो जाहाथे मदद होयो बेनि थाखाय आं खावलायनानै आंनि सुंथाब फोरमायनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।